नै लोगोफोर आं दिनै जुखामनि भिडिअ मोनसे लाना फैदों लोगोफोर नायबाय थादो। देलाय जुखाम बिथाइ थाइबोबायनो जुखामा लोगोफोर देलाय बिथाइ थाइबोदों नायबाय था लोगोफोर देलाय जुखामनि जोंनि मरिगां डिस्ट्रिक्टआव खालि जुखामसो गायो लोगोफोर नायबाय था देलाय जुखाम देलाय आं ओइ सानैसो भिडिअ होदोंमोन गाहाय दा गोजाव जाबाय थाइदों लोगोफोर नायबाय थादो देलाय फिथाइ थाइदों लोगोफोर नायबाय था दे लोगोफोर नायबाय था लोगोफोर लाय बिथाइया मादै जादों लाय बिथाइखौ नाय बिथाइया मारै थाइनै थाइदों लोगोफोर नायबाय थादों लाय सां गुजाव जादों नाय बेलाय सां गुजाव जादों लोगोफोर नायबाय थादो देलाय जुखाम खालि जुखाम सां गुजाव बिथाइ थाइदों नाय लोगोफोर सां गुजाव आंनो गोरैयो आंनि सावहाना थाइदो नाय लोगोफोर सां गुजाव नै सां गोलाव जादों लोगोफोर नायबाय देलाय सां गुजाव आंनो गोरैयो सां गुजाव थाइदों लोगोफोर नायबाय थादो रानिंखौनो गिदिंनो हाया लोगोफोर बाबो बियार लायोलाय जुखाम खावै जादों लोगोफोर बेलायनाय जुखाम खावै बियारजों फुरा लोंदो बे हल जोगोनार आं दुखायदोंमोन ना लोगोफोर बेलाय जोगोनारा जेखिनिफ्राय दङ बिनि एसेनि आगोलनिफ्राय दङ ओइ दंफां जिंहालैनो नाय लोगोफोर बे हल जोगोनार मादि नांदो लोगोफोर जोगोनार थाइदोंना थायाखै लोगोफोर नाय बिथाइफोरा मादै गोदो जादों देलाय लोगोफोर नायबाय थादो आंनि जुखामखौ आरो जोगोनारा नायनि लोगोफोर जोगोनारथ' नुवाखै थाइसेबो ओइलाय थाइबोदों ओइलाय नुदों लोगोफोर थाइदों फुरा थाइबोदों गिदिर जायाखैरा उन्दै एलाय थाइदों थाइनाया सब थांथाव जाया लोगोफोर जोयो बेलाय एकदम जोगोनार एलाय बिथाइ थाइदों एलाय जोगोनारा सां गुजाव जादों जोगोनाराव नाय एकदम एलाय जुखामाथ' बुंना आसरित गुजाव लोगोफोर नाय आंजों समानाव बिथाइ थाइदों लोगोफोर नायबाय था एलाय
बेसां गोजौ नायबाय थादों लोगोफोर नायनानै मोजां नुबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर